मुम्बाइआव थांनो नागिरबाय दा बैसागोनि फालियो आदै दे बेगा Kalau Mumbai, Mumbai ना Kibula, Kibul. Juga ini apa tuh? जों मोनायाव उन्दुनाया जायगाया दा जोङो थांनोसै दिनै नै गुमियाबो उन्दुना दङ दा जों थांनो नागिरबाय लोगोफोर फाइनालि नै गासिबो रेडि जाबाय दा नै रायज्लायनोसै दा फैनायाथ' फैबाय फैनायाथ' थांनायनि थाखाय फुंनिफ्रायनो लोंगो बैसागो नांदा नै दा फाइनालि जों अट' हमसिगोन नै दा दसे थाबलांबानो मोनसिगोन जों नोंथांमोन नायलांफ्राथ' मोजां मोनो भिडिअखौ नै दा थाबायलांबाय दङ मैयाना दिनै नै दा जोङो फाइनालि जोङो नै थाबायलांबाय दङ लोगोसे नोंथांमोना बैसागोनि थाखाय जोङो फालिनो फैदोंमोन तलजायाव तलजा मा जायगा नै बेखौ दा उनाव आं आपल'ड खालामसै दा नोंथांमोना साननैसोनि उनाव नुसिगोन नै आदैया मैया टेटु आखिजाबाय